खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरां लानानै फैदों गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय गिबियावनो दङ उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बुरासुगुरि गामियाव पुलिस बिफाना सिग्रोमनाय गासै 18 लाखनि गान्जा बोखांनो हादों सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौबो खानो हाबाय सासे बर' आर्मि जवाननि जिउ खहा तामुलपुर जिल्ला कालाकुसि गामिनि रमेश बर' बिथाङा तेजपुराव भारत रौनिया 4 CSR रिजर्भनि एनकेरेकआव साख्रि मावगासिनो दंमोन नाथायब्ला बिथाङा दिनै फुंनि समाव मर्निं वाक खालामनो थांनाय समावनो हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो महाराष्ट्रआव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलाव दिनै फुंनि समाव ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनावनो गासै 26 सा गथ'फोरा ब्रेकफास्ट जाखांनायनि उनावनो खिनाय गोबानाय आरो खर' सानाय जायो आरो बेबायदि जाथाय जानाय लगे लगे माखासे फरायसाफोरखौ हस्पिटालाव एडमिट खालामबाय आरो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला रावबो फरायसानि जिउआ आद्रि जायाखैसै बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकन बिथाङा भारतनि मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै बिथाङा सायख'जाबाय भारतनि इन्जिनियारा गुबुन रायजोआव जिउ गोमाबाय हरिराज सुदेभान बिथाङा UAE सासे इन्जिनियार हिसाबै खामानि मावगासिनो दंमोन सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनि बिसि आरो गथ'खौ एयारपर्टआव दोननो फैनायावनो एयारपर्टआव हरखाबै हार्ट एटेक जानानै बिथाङा एयारपर्टआवनो जिउ गोमानो गोनां जायो फिन सासेबाव बर' लाइमोननि जिउ खहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमलानि बिरफुं ब्रह्म बिथाङा गावनि लोगोजों लोगोसे फुजा नायनो होननानै थांबाय थानाय समावनो लामायाव हरखाबै जाब्रबथाय जानानै बिरफुं ब्रह्म बिथाङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो आरो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथांनि लोगोआबो गोब्राब जखम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ करिमगन्जनि सिभिल हस्पिटालाव मोनसे मुगैजाथावना जाथाय जादों बिमाया देहासालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो गावनि फिसालायानो गावनि बिमाखौ गोरना सेरथेनानै बुथारदों थारैनो जोबोद दुखुनांथावना बेबायदि गावनि फिसालायानो जे गावनि बिमाखौ एसेबां बिदि खास्रि बिस्रि बुथारनो हाबाय बेबायदि माने फिसालाखौ बेबायदि बिमाया खाङाबानो साबसिन जागौमोन खोमा बिदिब्ला रायजोफोर दिनै रादाबा एसेनोसै जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान आरो जायफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय बिदिब्ला रायजोफोर आसा खालामो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै